खुलुमखाबाय absang jotano mo koile hinke belanya nangmani tabo sini kami kami rogo MGN rega ngi tongo ke sini kuai kajak rabar kajak ni borong rok hogriwo pukurok khuriwo hinke abasang as hepsap nangmana hinke bahike koimong balai sige hinke जों माननाय जों खोनागाव सो कोइमं बलाय साइरो खिने पंचायत सेक्रेटारि रो आपनो यासा गेहिने के आपनो जों बाइके सिगे हिनके आपो जों यासा जाकनाय ओंका एड्रेस नायजोरा टू दी ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर तुलासीकर आदि ब्लॉक सामपाहावर खोय त्रिपुरा आपनो स्लाइना हरमानो नरक बो ब्लॉक नि बिसिंगो क्लाय और वीडियो शॉर्टकट सियाव जों फुल सिकेनो नायथावगो खम खमगो के जोंमो पंचायत सेक्रेटारि एबा रेगा मास्टार नि थानि ना फना जों वीडियो नि थानि मासियो अथॉरिटी अफ फान्ड बिनि यागो तां के पंचायत जतन आबो वीडियो नि अंका ब्लॉग नि बिसिंगो मांगसे के जों बाबा के सिनाय नायदि टू दी ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर तुलासीको आर दी ब्लॉक सामपाहावर खोय त्रिपुरा अब नरक नि मुसुंतिखाय नरक नि नांगमानि हायके आबनो स्लाइना हादि कक बथुमा कोइफां एबा कोइबारिनि बलं हगनानि एबा साफ खालायनायनि बागै कोइलाय एबा कोइमुंब्लाय आपनो हगनानि हिमोरि मानो साफ खालायनायनि हिमोरि मानो बलं हगनानि एबा बलं साफ खालायनायनि आबनो कक बथुमा बरम गोनां साकरा जोग और बाहायनो बरम या फरै साजागो आं काय संदे बर्मा जमातिया मुरासिं कलय असयरिया त्रिपुरा रूपिनी अब नरकनि मुसुंथि टाइटेल नरक आसुलिना हादि सामपारि कामिनि चेथुआं पंचायतनि बिसिंगो नरक कामि मासैनाय अ कामि ब पंचायतनि बिसिंगो क्लाय अब मासैनाय बिसिंगो खबजाक एबा क्लायनाय तंजानाय खरकसा लुकु और माइदि लुकु बे खरकसा हिनो एबा बरक हिनो लुकु ngай नाबो खम खम स्मार्ट बकथाय लुकु एबा बरक और लुकु तांनाय दिखां खरकसा नि बागै आबो लुकु ओंखाय गोबां मा खाय जेफोरबो जों कलेज सियाफोरखै जों लुकु रक नि मासियो रां बिएल ओंमा बाय ताकलायनि एबा इंखिबिनि आनि कुवाइबारि हकमाय एबा साफ खालायमाय अंगै बलं कुटुक तंखा आबनि बागैनो आं बरम गोनां साकरा जोंनो आनि कुवाइबारि न हग्रिमानि बिसिंतै आनो सुबाना बागै खाबै खुबैके कयजाव और कययो एबा कयजाव गाय कयजाव गाय तेबो एकदम कयनेने खायै कय सामनि क आबन बागै और कयजाव हिमिसिके कयनेने बिसिंतै आं खागावो तै खाथुंगो आनि साकानि खुरजा जाक सैजाक रकनो नायचमुइ एबा चेथ्रवै एबा जाय जायखे नायै बरम गोनां साकरा तै साकरा जोक आनि कयलायनो खाबै खुबैखै यासागै आनि कयबारिनो किसा दाक्ति के हग्रिना एबा साबखायरिना जाथुं एबा उंथुं और मकायनि कखैनो सावो जाथुं बेतेबो खनातक खै कयै बरम दि सामनि उंथुं बयन सिमानो मुसा बेजवकरै हामबाया फरै कयनायनि मु साबो कयखाबो साबो एप्लिकेशन पिका बिनि बुफानि मु तांगै रिना नां गाबो हिमते बकबो तंमानो सिनिमा यांगै मानो आबन बगे बुफानि मु रिना नांगो अंगे जॉब कार्ड नंबर सिनि MGN रेगानि जॉब कार्ड दंगो आबनि नंबर दंगो आबो मारिनाय साइमाना बागै ते नक नंबर एबा जकन हाउस नंबर दंगो आबो रिखांगै तेबो सरायसरायके साइमानो ओमफ्राय नरकते बबाहाय कयले रकनां सैमे रक तंखांके आनो सादि आं नरंगा आनि बखांनि बिसिंतै जे मानसाक जमाना बागै साइ दंनाय हामबाय जतन